Hi guys, welcome to my HARIMU YouTube channel. नै दा जोङो दंफैयो बरबाजार कमिउनिटि हलाव बेवहाय जानो थांगासिनो दङ 5 थारिखनिफ्राय 14 थारिखसिम वेल टिभि गुरुदेव श्री श्री रवि शंकरनि आर्ट अफ लिभिं नि योगा आरोना बेवहाय पार्टिसिपेट फैगोन 30+ जानानै दङ दा सोरबाफोर लाबावनो गोसो दङब्ला लाफैनो हागोन जोङो नै दा जायगा फोसाबगासिनो दङ बे आर्ट अफ लिभिं नि ट्रेनिं वेल टिभि इवेन्ट लिडारशिप ट्रेनिं प्रग्राम बेखौ लानो हायोब्ला गोबां मुलाम्फा दङ ओमफ्राय जोङो दा खामानि मावगासिनो दङ नै हाग्रा फुगासिनो दङ बेहाय माखासे मानसि दं आदामोन दंफैयो ओमफ्राय फैगोन मंगलबारनिफ्राय जागोन आरोना दा गोजान गोजाननि फैगोन बङाइगाव नलबारि उदालगुरि ओमफ्राय ओरै जोंनि चिरां थाबाय क'क्राझार थाबाय बेफोरबायदि जायगानिफ्राय फैगोन नै आदा गपाल दङ ओमफ्राय दा आं बेनावबो सोंगोन जों जायगा फोसाबगासिनो दं आरोना बे वेल टिभिनि थाखाय जों खस्थ' खालामगासिनो दङ जायफोर लागोन बिथांमोना जोबोद मुलाम्फा मोनगोन ओरैनोथ' जेबो मोननाय नङा खिन्थु बे कर्सखौ लानो हायोबा गावनि थाखाय लाइफनि थाखाय ओमफ्राय देहानि थाखाय आरो लोगोसे मेन्टेलिटि फिटनेस गासिबोनि थाखाय मुलाम्फा दं आरो ओमफ्राय जों खामानि मावनायखौ देखायनोसै ओमफ्राय दा आं सोंबावगोन आदामोनाव बे मास्टार आरो बिसोरो आर्ट अफ लिभिंनि ओमफ्राय आंबो खामानि मावदों आंबो लाखांबाय बे कर्सखौ ओमफ्राय दा जोङो थेवबो खामानि मावनांगौ बेनि थाखाय जों खामानिखौ देखायगोन नै जों हाग्रा एरि फुबाय ओमफ्राय जायगा फोसाबगासिनो दं फायखाना फोसाबगासिनो दं बे हिन्जाव हौवा हाबा जानाय 18+ थाफैगोन नालाय बिराद बुरजा जायो ओमफ्राय बेनिखायनो आरो उननि समाव नोंथांमोना भिडिअखौ नुबाय थागोन माखासे भिडिअखौ जों लाबोबाय थानो नाजागोन नोंथांमोना नायलांबाय था आरो सोरबाफोर लानो गोसो दङब्ला बिदिनो बे वेल टिभि कर्सनिफ्राय माखासे बेमार आजारजों लोगोसे मानसिनि साननाय हनाय गासिबो एकबारे चेन्ज जागोन आरो सोलायगोन बेयो ओरैबायदि डेन्जार कर्स बेखौथ' उनाव मिथिखागोन आरो नोंथांमोना गुगल इउटुब बायदिफ्राव सार्च खालामनानै नायनो हागोन नै दा जोङो ओरैबायदि जायगाखौ साफा खालामबाय बेफोर जायगाया आरो हाग्रामोन आरो कमिउनिटि हला जोंनि बर' बाजार ओनसोलनि बेयो मोनसे जोबोद सम्पद होनजायो बायदिसिना मेल मिटिं पार्टिनि बा माबा माबि आफादनि बायदिसिना जायखिजाया प्रग्रामखौ बेहाय बांसिन लानाय जायो बर' बाजारनि खाथियाव बे नै ओरैजाय हाखर दङ ओमफ्राय जोङो नै दंखलखौ फोसाबबाय दा बेयो ओरैबायदि लेथ्रा जानानै दंमोन आरो जुदि जोंनि कर्सआ जायोब्ला आर्ट अफ लिभिंनि कर्सआ जायोबा बेहाय जायफोर ट्रेनिं लाफैगोन प्रग्रामाव कर्स लाफैगोन बिसोर ओरैबायदि सांग्रां जागोन खामानि दामानि मावनाय गासिबो साननाय हनाय सोलायजोबगोन आरो दा जोङो बिदिनो खामानि मावगासिनो दङ गोबाव जाबाय ओमफ्राय प्रग्रामा थाबैनो जासिगोन आरो सोरबाफोर लाबावनो गोसो दङब्ला नोंथाङा कमेन्ट खालामबानो जाबाय ओमफ्राय नै बेबायदि फोसाबगासिनो दङ जोङो टयलेट फोसाबगासिनो दङ दे आदा बुंलाय बे बेनि सोमोन्दै टयलेटखौ फोसाबगासिनोखा नोंथांमोना फैनो हागोन जोबोद मोजां कर्सआ माबानिफ्राय जागोन 6 थारिख रिपर्टिंआ 5 थारिखनिफ्राय जागोन ओरैनो 6 थारिखनिफ्राय कर्सआ जागोन बेवहाय बबेनि कर्स लाफैगोन आरोना क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि ओमफ्राय बेसेबां बैसोनिफ्राय लानो हायो नलबारि 18 बोसोर बैसोनिफ्राय हिन्जाव हौवा गासिबो लानो हागोन हिन्जाव हौवा गासिबो लानो हागोन ओमफ्राय माबाया एजआ 18 बोसोरनिफ्राय आप टु 45 बोसोर सप्तासे बेहाय थानाय होननाय गासिबो जाजोबगोन ओमफ्राय टिचार फैगोन नामा बबेनिबा टिचार इउपिनिफ्राय कृष्ण पान्डे होननाय सासे मेडाम सिनियर टिचार फैगोन बिथाङा गोबां आर्ट अफ लिभिंजों खामानि मावखानाय सिनियर आरो नोंखायनो साफ्रोमबो लोगो नोंथांमोनखौ जोंनि नैबे वाइल्ड टिभि प्रग्रामखौ लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय ओमफ्राय ओरैनो बे वाइल्ड टिभि प्रग्रामनि गेजेरजों माबाफोर मुलाम्फा मोनगोन नामा लाग्राफ्रा मा मुलाम्फा मोनगोन बेखौ एसे खोन्था होदो वाइल्ड टिभि प्रग्रामा प्लास जोङो ससाइटिखौ लानानै मोनसे सेमिनार जायो जोंनि ससाइटियाव बा गावखौ बोरै डेभेलप बानायनांगौ जायो जायफोर लाइमोनफ्रा माने ओरैनो थादों एबा बिथांमोननि साननाय हनाय जायफोर एसे गाज्रि लामाजों थांगासिनो दं बिथांमोनहा नैबे जोंनि सप्तासेनि वाइल्ड टिभि ट्रेनिंखौ लायोबा गोबां सोलायनायखौ नुनो मोनो बे जों बुंनानै फोजोबनो हाया जे जाय जिनिसखौ माने कर्सआव जिरायबासो जों मिन्थियो जाय जोंनि स्किला बारायगोन खोथा बुंनायनि टेकनिक दा मानसिनि साननाय हनाय पजिटिभ जायफोर लाइमोनफ्रा माने ओरैनो गोग्लैसोनानै लेखा फरायनानै ओरैनो दङ आरो डिप्रेसन साख्रि थाख्रि गैया दा जोंनि नैबे वाइल्ड टिभि कर्सआव जिरायबा गोबां जोंनि टेनसननिफ्रायबो मुक्ति मोनगोन आरो फार्स्टआवनो जाहैबाय जोंनि हेल्थआ मोजां जागोन देहाया बायदिसिना बेमार आजारनिफ्राय भुगिनांनाय बिथांमोनहाबो मोजां मोनसे रिजाल्ट मोनगोन आरो बेयाव मोनसे टाइम मेनटेन जों
जाय जिनिसखौ हाया होननानै गोसोआव साननानै लाबाय थायो बेनिफ्राय जोङो पजिटिभ एनार्जिखौ लानानै बायदिसिना गाव गावनि पजिटिभ खामानिखौ मावलांनायाव जों गोबां मानसिखौनो नुनो मोनदों जायफोर माने लाइमोनफ्रा एसे एनै जौ जुवायाव गफबनानै थायो बिथांमोनहाबो जोंनि कर्सनि दारैनो गोबां सोलायनायखौ जों नुनो मोनदों बेनि थाखायनो साफ्रोमबो गोसो गुदुं रायजो राजा बिथांमोनखौ बिथां बिजित फंबायनाव हारिमु इउटुब चेनेलनि दारै हारिमु इउटुब चेनेलनि दारै बिथांनो कन्टेक्ट खालायनानै कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय सोरबाफोर लानो गोसो आफसुस दङबा ओमफ्राय ओरैनो बेहाय मा फोरोंनायखौ एसे सर्टै खोन्थादो ओरैनो बेहाय जोंनिया फिजिकेल एक्सारसाइज जायो फुङाव जोङो योगा फोरोङो बेनि उनाव जोङो मेडिटेसन ध्याननि दारै जोङो जोंनि माइन्डखौ रिलेक्स बानायनो हायो बेनि उनाव जोंनिया सेमिनार जायो गावखौ बोरै सामलायनांगौ बा समाजनि मोजां खामानियाव बोरै गावखौ बावसोमनो हायो आरो गावनि खामानिखौ बोरै एडजास्ट बानायनानै सोलिलांनो हायो बेयाव फोरोंनाय जायो बेयाव जानायनिफ्राय लानानै गासिबो टाइमजों खारफानायनि मोनसे फुल ट्रेनिं जागोन जायफोर माने बिथांमोनहा उन्दुनाय बा सिखारनायाव एसे एनै प्रब्लेम मोनो बा सिखारनो हाया बिथांमोनहा जोंनि नैबे कर्सआव गोबां सोलायनाय मोनगोन बेखौ जोङो बुंनानै फोजोबनो हाया बेखिनियानो दा आदाया खोन्थाबाय बेबो आरो लेभेलनि मास्टार जोंना टिचारखा 2011 सोनिफ्रायनो टिचार्स मावगासिनो दङ बियो आरो लिभिंआव ओरैनोथ' जेबो दान मोनथाम माबा मोनसे मोननाय सुबिदा गैया जायखिजाया ससाइटिनि थाखाय ससियेल वार्कार आरो समाज फोसाबनाय ओमफ्राय बेबायदिनो गोबां मुलाम्फा दङ WLTVआव आरो जोंहा थाबावबाय खेला दुला माखासे सल' खननाय मोसानाय गासिबो थाजोबगोन आरो दा ओमफ्राय सासे दंबावो आदा आं बेजोंबो एसे इन्टारभिउ लाहैनोसै इन्टारभिउ माने एसे सोंनोसै ओमफ्राय प्रग्रामा जाथारसिगोन नालाय जोंना बेनिखायनो ओमफ्राय सोरबाफोर लानो गोसो दङब्ला खाथि खालानि क'क्राझार बङाइगाव जोंनि चिरां बाक्सा फैनो हागोन बेहायनो रेसिडेन्सियेल थानायनिबो जानायनिबो गासिबो बेबस्था दङ ओमफ्राय जों दा जाब जुब एकबार खानबनाय नालाय बे ड्रेसा जेबो नङा दे एसे फंनैसो बुंदो दे मा होनांगौ ओरै दे ओरै मोखां जा दे खुलुमबाय गादा सोंदो जोंहा दिनै बियो खामानि मावगासिनो आरो बे खामानि जोबनाय लोगो लोगो साननैसोनि उनावनो जोंहा मोनसे प्रग्राम जानो थांगासिनो दं RWनिफ्राय बेखौ WLTV होनना बुङो इयुथ लिडारशिप ट्रेनिं प्रग्राम लाइमोन दैदेन सोलोंथाइनि बादा बेयो जानो थांगासिनो दङ बेनिखायनो मोनसे खावलायहरनाय साफ्रोमबो गोसो गुदुं फंबाय बिनानावमोनहा जाहाथे जोंनि बे कर्सआव बाहागो लाफैयो बेनि थाखाय गुरैयै खावलायहरनाय थाबाय साबैसे जाखो दा ओरैनो दायो ओरैनो 30 जननि बारा जानानै दङ ओरैनो बबेनि दायो फैगासिनो नलबारिनिफ्राय फैगासिनो आरो क'क्राझार चिरां बङाइगाव बेफोरबायदि जिल्लानिफ्राय फैगोन 18 प्लास आरो ना ओमफ्राय हिनजाव हौवा बैसोआ 19 बोसोर हाबा जानाय मानि फैनो हायोना सेंग्रा सिख्ला गासिबो हायो ओमफ्राय बेवहाय खुनु धोरोमनि माबा गैया हिन्दुबो फैनो हागोन ख्रिस्टानबो फैनो हागोन ओमफ्राय गासिबो धोरोमनि मुस्लिमबो फैबावगोनसो एहाय गिदिर गोलाव फरायनाय लिरनाय जाम्बा जाम्बि गासिबो फैनो हायो ओमफ्राय नै जोंना बेनारा बेनो बेनार गिदिर बियो नैलाय दि आर अफ लिभिं बियो NGO वर्ल्डनि देरसिन लार्जेस्ट NGO बियो हेडक्वार्टारा जाहैबाय बेंगालराव गुगलाव बुंनानै नायनो हागोन दि आर अफ लिभिं व्यक्ति बिकास केन्द्र इण्डिया इयुथ लिडारशिप ट्रेनिं प्रग्राम फेन' बर' बाजार कमिउनिटि हल बे डिस्ट्रिक्टआ जाहैबाय चिराङाव दङ ओमफ्राय बेनिफ्राय डेट 6 जुलाइनिफ्राय 13 जुलाइ ओरैनो रिपर्टिं डेटआ 5 जुलाइ दा कन्टेक्ट नाम्बार होनाय दङ ओमफ्राय बैयो जाहैबाय जोंनि गुरुजि गुरुदेव श्री रविशंकर नायनो हागोन इउटुब जायखिजाया ससियेल मिडियायाव नायनो हागोन बेखिनियानो ओमफ्राय जायफोर गोसो गुदुं बिथांमोना कमेन्ट खालामना बुंहरबानो जाबाय ओमफ्राय बेफोरबायदि मोजां खाबुखौ मोना मानो होनबा जों बेखौ 2017 आवनो लास्ट खुंदों माने खुंबाय थानो हाया बिराद खामानिनि खोथा थायो माखासे फाइनेन्सनिबो खोथा थाहैबाय समनि खोथा थाहैबाय ओमफ्राय लाबाय थानो हाया बे मोनसे बिराद मोजां बेमार आजारनि थाखाय मोजां गासिनि थाखाय मोजां पारफेक्ट आरो नोंथांमोना लानो गोसो दङब्ला कन्टेक्ट खालामबानो जाबाय कमेन्टआव बुंहर ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै जोङो खामानि मावनायखौसो देखायदों नालाय थेंक इउ सो माच गाइस